22 तारिख अक्टोबर 2020 कैसा प्रेस मीडिया नि बिसिंगतै खलायै हायना हाय कक सानानि बागै नांखा जे इसुतै तिनि कक सानानि थाङै दङ बेलाय खाखामानि कक तामनि बागै हिंखाय थांनाय 15 तारिख अक्टोबर 2020 कैसा सोशल मीडिया नि बिसिंतै खलायै चिनी आईपीएफ तिनि अगेंस्ट हायकबा चिनी ऑनरेबल आईपीएफ तिनि मिनिस्टर्स रखनी अगेंस्ट हायकबा चिनी आईपीएफ तिनि ऑनरेबल जो तो एमएलएस रखनी अगेंस्ट हायकबा आईपीएफ टी जे 2009 नि स्मी तब प्रेजेंट 2020 जराबो जे आईपीएफ तिनि सपोर्टर बा आईपीएफ तिनि अंगै जरा लीडरशिप खायतंनाय ओवरऑल जे तिप्रालैंड नि सपोर्टर्स रखनो कैसा सोशल मीडिया नि बिसिंतै खलायै स्लैंग लैंग्वेज बाय हेकबा लासिमा संसा कक बाय खलायै जना बेंगाई माने हेकबा चिनी आईपीएफ तिनि अगेंस्ट कक सामानि सोशल मीडिया वो अपनो नगै जों तिनि बाध्य अंखा एज ए आईपीएफ तिनि तिप्रालैंड नि सपोर्टर हिसाबै जों बेलायबो खाबा दुखु नांखा फरकसा डेमोक्रेसी नि रायदावो एडिसनी एडमिनिस्ट्रेशन नो लॉन्ग पीरियड रन खालायतबै फायनाय हेकबा एडिसनी खरकसा एक्स-सीएम बरंगनां राधा चरण देव बर्मानी जे स्टेटमेंट नगै तिनि बिनि आ स्टेटमेंट जों तिनि जवाब दिनानै बागै बाध्य अंखा सुदो कक सिमिया कैसा लीगल नोटिस इशू खालायजाखा चिनी आईपीएफ तिनि बरंगनां एमएलए बिश्वकितु देव बर्मानी एमएलए नि राइटिंग पैड बाय खलायै एडवोकेट चिनी बरंगनां बिश्वकितु देव बर्मानी राइटिंग पैड बाय खलायै बना कैसा लीगल नोटिस मियाफ्रनो इशू खलायै बिनि एड्रेस हरजाखा 2D श्री राधाचरण देव बर्मा आरो ओल्ड कालीबारी लैंड कृष्णनगर आगरतला पिन नंबर 799001 आरो जगह सब्जेक्ट तंगो लीगल नोटिस फॉर डिफेमेशन आरो जगह बिनि जे स्टेटमेंट हायकबा बिनि आ स्टेटमेंट नि एगेंस्ट संतिनि लीगल नोटिस रुमानि कारण अंखा बखरकसा एक्स-सीएम एडिसिनो हायकबा तिप्रासानि एडमिनिस्ट्रेशन नो परिचालना खलाय फैजा बखरकसा डेमोक्रेसी नि रायदावो बरकनि नेशनल पॉलिटिकल पार्टी नि खरकसा बो मेंबर्स हायकबा बरकनि नेशनल पॉलिटिकल पार्टी नि तिप्रासानि ऑर्गेनाइजेशन हायकबा गणमुक्ति परिषद नि खरकसा बो आदम बो तिनि बाहाय खलायै आईपीएफ तिनो बांधन मरनेर अवस्था आईपीएफ तिरा एखाने एकबार ओइखाने दुइबार एमन करे कतदिन चलबे आ बिनि जे स्टेटमेंट आपनो जों व्यक्तिगतभावे आपनो जों सिलेंमंग याफारो तै लीगली बाबेबो हायनो ब आपनो खमा सानखांखाय बेलायनो जानाय नाकार सानखांखाय बेलायनो जानाय आदार वे ब जदि आ कक सामानिना बिनि ककनो ब जदि रसावै नाया हंखांखाय आईपीएफ तिनि अंगै लीगली बाबेबो बिनि एगेंस्ट केस फाइल खालामनायनि बागै बाध्य अंनाय ताई गणतंत्रनि रायदाव बाहायनो बिनि एगेंस्ट जत तिप्रालैंड सपोर्टर तंनाय रक बिनि एगेंस्ट खरांथि सानानि बागै आबा बाध्य अंनाय तै कैसे बसावता महनाय बानफ्रन टंमानि जरावो बानफ्रन नि बिसिंतै खलायसि तिप्रासार ऑक्सीजन मानो आगरतलावा नक तांनानि बागै सुजुग मानखा हायकबा बद्रीपुर डिपार्टमेंट ऑफिसर माने सुजुग मानखा हायकबा बद्रीपुर डिपार्टमेंट
চাকরি খাইনাनै bagui সুযোগ মানখা अमा हेkai bini je commit ama statement abono जों balaikhono slengo bini a statement nogoi जों as a IPF tina ongoi as a Tipraland supporter ongoi chini statement जों sanani musungo bigoto borokni sarkarni period haikeba communist ni rule বরংনি সরকার চালামানি জরাব একমাত্র আইপিএফটি 2009 নি সিমি 2020 জরাব সমস্ত চুরাইবাড়ি থেকে সাব্রম পর্যন্ত একমাত্র সিপিআইএম নে হেকেবা জিএমপি নে এগেন্স একমাত্র লড়াই খেলানে অঙ্কা আইপিএফটি আ জরাব কোনো ন্যাশনাল পলিটিক্যাল পার্টি কোনো রিজনাল পলিটিক্যাল পার্টি ইভেন কোনো এনজিওস আইপিএফটি না কারই केबोफोना सीपीएम ने एगेंस्ट आंदोलन कतर खानाइबो करै कक सानाइबो करै प्रतिबाद खानाइबो करै इवेन कर्मचारी महल पर्यंत सी केबोफोना कोनो कक साराक मैया करकसा एलसी सेक्रेटारी करकसा सीपीएम नि मेम्बर बिने एगेंस्ट कोनो प्रतिबाद खालाइमिया बजेसक जाया खालाइ दंफाना किन्तु कपाल काहाम हने जों वानसगो 2018 वा आईपीएफटी बीजेपी गवर्नमेंट फाइमानि बिसिंगो ताबो त्रिपुरानि जत त्रिपुरा सारक एनी सिटीजन should not only political party ni leaders roksimiya not only any regional political party ni leaders roksimiya even NGO simiya সাধারণ কামিও তংনাই হেকেবা শহর তংনাই যতনিনো ইন্ডিপেন্ডেন্ট কাইসা फ्रीडम मान माने हायंखा सरकारनि सामं तांमानि जदि चायांगै तंख्लाय आबोनो समालोचना खालायनानै हायकेबा निजिनि राइटनि बागै प्रतिबाद खालायनानै हायकेबा निजिनि मानथायनि बागै आन्दोलन खालायनानै जत सिटिजेन तिनि इन्डिपेन्डेन्ट हायकेबा कायसा सुजुग मानखा आईपीएफटी एवं बीजेपी गवर्नमेंट फाइमानि अमा हाय परिस्थिति व जों तिनि स्नामै रेखा आबोनि बागै जों नुगो ताबो जत पलिटिकल पार्टीनो तिनि गामि থেকে শুরু खालायै शहर पर्यंत ग्राम থেকে শুরু खालाय शहर पर्यंत तिनी जत पलिटिकल पार्टी ने तिनी जाने जा राइट नि बागै कक सबो जाने जा राइट नि बागै आंदोलन खालायो जाने जा राइट नि बागै प्रतिबाद खालायो जाने जा राइट नि बागै मानथाय नि बागै जबा खालायो आबोनि बागै जों अमा हाय सिचुएशन खालाय तुबै फैका फेबा कम्युनिस्ट नि पिरियड जों नुखातामो जतनिसले गोबां माडारं माने तिप्रासार नि बिसिंगा कम्युनिस्ट नि पिरियड जतनिसले तिप्रासार हाइसले हा सेकजाक माने कम्युनिस्ट नि पिरियड जतनिसे तिप्रासार बिरमान मान माने कम्युनिस्ट नि पिरियड जों नुगो आबोनि लाइबमा रकने जों कताल खलाय सानानि थांगला आबोनि बागै जिनि हामबेल सबमिशन तंनाय प्रेस मीडिया नि बिसिंगते सोशल मीडिया नि बिसिंगते खलायै जिनि बरंगनां राधा बाबुनि थानिबा बिनि जे अकक सामानिना बजदि रसाबय नाया हंकाय अब लीगली बाबेबो एक्शन ना जांनाय तै डेमोक्रेसी नि रायदाव बहायनो खरां तिसा जांनाय तै किसा सावनानि मुसुंगो जों पॉलिटिकल पार्टी नि राइट दंगो खलायनो अधिकार दंगो खलाय मानो तिनि जों प्राउड दंगै कक सामानि कगिया जों तिनि गोबांमा सुसे आम गोबांमा न्यूज चैनल टक शो थांगै जों आकक बो जों मा सावो इवेंट ताबुक बो सानाय आगामी दिनाबो जों सानाय आईपीएफटी गणतंत्र नि रायदाव आईपीएफटी खलायमानि कारणंखा आईपीएफटी त्रिपुरालेण्ड सानो त्रिपुरालेण्ड आलादा राज्य सानमानि बागैसि जों तिनि आईपीएफटी नि बानार आईपीएफटी नि प्लेटफर्म आईपीएफटी नि पार्टी नि फ्लैग न जों तिनि गणतंत्र नि रायदाव जों तिनि रिसीव मा खलायो सपोर्ट मा खलायो सामुं मा खलायो बुनि बिसिंतियै तिनि अ जागाबो बासाबै वेडिंग 2 থেকে 2.5 বছরनि बिसिंगनो जों तिनि त्रिपुरा हास्तेनि लाइबमाना जों बेबाकनो विगत 25 বছর कम्युनिस्ट नि पिरियड खलायमाया जिनिसना जों वेडिंग 2 থেকে 2.5 বছরनि बिसिंगा जों तिनि त्रिपुरासानि लाइबमाना जों तिनि परिवर्तन खलायगा अब साबनि जाराय साबनि बिसिंतियै तिनि गोबांमा आईपीएफ दिनाकारि गोबांमा पलिटिकल पार्टीनि गोबांमा त्रिपुरासानि बिसिंग एमपी अंजाक दंगो एमएलए अंजाक दंगो स्टेटनि मिनिस्टार अंजाक दंगो एडिशनल प्रशासन चालकै फैनाय दंगो जों तिनि तामुनुखा सुराइबारि থেকে साब्रम पर्यंत जिनि लाइबमा जों तामुनुखा जेमन लाइगे मेलागनि निर्महल अब चिनि यागो करिखा
যেমন লাইকে সিনে উদয়পুরনি দিকে কতর কতর महाराजानि पिरियडनि महाराजनि प्रॉपर्टी हेकेबा राजवंशनि प्रॉपर्टी अब चिनियागो करिखिया उदयपुरनि मातारबारी मंदिर चिनियागो करिखिया आगरतला निने खयारपुरनि चैत्य देवता मंदिर आ एलाकाबो आ आमचायो चिनि बर खरकसाबनो बेबसा बानिज्य खालायमानिया दिनै जों नुखा आगरतलानि आस्ताबल मैदान अब साबन यागो सगैखिया इभेन आगरतलानि राजबारी पर्यन्त 2-3 बागनि बिसिंगा 1 बाग सिताबक सिनि महाराजा प्रदीप किशोर मानिकनि यागा ताबुक दंग तै बाकी पार्ट हंकाय अब बुनि दाफनि यागा सगैखिया अब हाय जिनिसनि बागैसे आन्दोलन खालायदि आबनि बागैसे आन्दोलन खायनानि नांगौ आबनि बागैसे तिनि चाबा खायनानि नांगौ नों तिब्रा साबै तिब्रासने एगेन्स्ट कक सालायो तिब्रा साबै तिब्रासने एगेन्स्ट हामिया सालायो तिब्रा साबै तिब्रासा तिनि चैलेंज नालायो तिब्रा साबै तिब्रासा तिनि पाल्टा जवाब पाल्टा आक्रमण खालायो जों तम मनायबा आईपीएफ टु विदिं आराय बोसोरनि बिसिंगा चिनि अचिभमेन्ट जों आगरतलानि चिनि बिरखं नख्लाना महाराजा बीर बिक्रम किशोर मानिकनि एयरपोर्ट नामका बनि परे चिनि महाराजा बीर बिक्रम किशोर मानिकनि आसामनि सालना सुति घोषणा खालायकिया बनि परे चिनि बरमरा हाथायनो चिनि हाथाय कतर कक बरक बुंबाय जों फारका इभेन जों माबो मोसानानि मुचंगो जे चिनि ब्रुड डिसप्लेस पिपल्स रंनि जे प्रॉब्लेम दंमानि যদি ন কমিউনিস্ট পিরিয়ড মানিক বাবুনি পিরিয়ড যদি মানিক বাবু যদি মুখ্যমন্ত্রী তং হাঙ্কায় হেকাবা 2018 বিধানসভা নির্বাচন হাইনো হাই যদি রাধা বাবু সনি সরকার হেকাবা মানিক বাবু হাইনো হাই যদি মুখ্যমন্ত্রী ফয় আচুক থাইকা হাঙ্কায় কোনো দিনও ফনো সিনি কাঞ্চনপুরনি রিয়াং তাকবু খরংনা ত্রিপুরাওয়ান বরং নারক সিনাই ত্রিপুরাওয়ান বরং তং থাই জাগারি সিনাই ত্রিপুরাওয়ান বরং হাবাগে রিসনাই হিনাই কোনো নেতা কোনো নিনে पॉलिटिकली लीडर फनोंथों एनजीओ लीडर फनोंथों सोसाइटी लीडर फनोंथों केबो प्रतिबाद खालायमिया खामो नारगिबो माया खामो इभेन जों तिनि 2018 गभर्नमेंट फायमानि परे जों बरकनाबो चिनि तिप्रा हावनो जों बरन नक थायरेनाय टं थायरेनाय बुतार अधिकारिनाय सरकारनि समस्त सुजुग सुबिदा रिनाय अब सरकारि भाबे कायसे सिद्धांत नावै जों कायसे सल्युशन खालायमानखा अब सिमिया तेबो सिनि गोबां एचिभमेन्ट दंगो आबनि बागै सुदु राजनीतिकनि बागै सिमि आईपीएफ तिने एगेन्स्ट कक सायावै सुदु राजनीतिक फायदानि बागै सिमि तिप्रालेनि एगेन्स्ट कक सायावै तंखा हंकाय बालायना तिप्रा सादखानि बागै काहा मंगाना हनै जों वान सगो आबनि बागै ते आसा ककलक सानानि थांलिया चिनि विदिं आराय बोसोरनि बिसिंगो आईपीएफ ते जथेष्ट साफिसियेन्ट 25 बोसोरनि जरावो लाइ थांजा गोबांमा बिसिनि जरावो हायाकबा 70 बोसोरनि गणतंत्रनि क्षमताबो त्रिपुरा राज्यनि क्षमताबो जे सामोन खालायमिया आबनो आईपीएफ ताबुक तलक तलक खायै आबनो कभारेज खालायनायनि बागै फुलफिल खालायनायनि बागै साइतगै दङ ताबुंनिने गोबां बरक स्वागतम होनाय ते केसियारादा बाबु स्वागतम होनाय एडिसिनि टाउन कमिटी बिल अब 2016 जे बिल तबो जाखा एडिसी अथॉरिटी नि बिसिंतै खायै अब जे बिल तिसा जाखा आ बिल न तुयै बिनि मन्तब्य मियाफोरनि जराबाता मानैसा কক বড় बैसाया बा बांला बैसि साबो এই বিলটা তো আমরাই উত্থাপন করেছিল এবং আমাদের বিল ছিল আমরাই তো বিল পাস করেছিল নং যদি নিনি পিরিয়ড নং যদি আবিল নতি সাবো नों जदि ना आबिल ना तुई फायो हंकाय निनी कम्युनिस्ट नि पिरियड नि जरावा नों बाहाय के कैबिनेट नि होइते नों अपना एप्रूव खालायमालियाबा राज्य नि कैबिनेट नि स्टेट नि कैबिनेट नि जरावा नों बाहाय के अपना एप्रूव खालायमालिया 32 বছর एडीसी मानमानि यागुलो एकटा एडीसी एरिया नि बिसिंग एकटा प्लेस एकटा एरिया व एकटा लोकेशन अपन कायसा एडीसी आमचाया तिप्रासनि बागै ताबुला शहर अंसितों आकक नों कोनो दिन सोशल मीडिया सामानि नुगिया इभेन नोंनि संगठन बिसिंगति कम्युनिस्ट नि तिप्रासनि एलाइड अर्गानाइजेशन जेमन नि तंगो टीवाईएफ तंगो जीएमपी तंगो टीएसयू तंगो नारी समिति तंगो पद्रे 15 नि संगठन तंगो फियाबा जों 300 पर्यंत एडीसी बिसिंग जोंना शहर क्लाइम मारिनाय हनाय नोंनि अर्गानाइजेशन नि राइटिंग पेड नि बिसिंगति फनांथों हायकेबा सोशल मीडिया नि प्रतिबाद न अंथों हायकेबा दाबि खालायमानि फनांथों जों नुगिया त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सरा केबो फन नुगिया बाहायके मियाफ्रा आईपीएफ नि बिसिंगतियै दुइजन कैबिनेट नि बिसिंगतियै इभेन आबो पास खायनानि सिगांगबो खमलंगो सिटिंग डेमोन्स्ट्रेशन खालायकिया सिनि हाई लेवल मॉडलिटी कमिटी नि थानिबो जों जायफ्रा मेमोरेंडम सबमिट खालायो आफ्रो सिनि
एडिसी आमचायो Township. टाउनशिप खालायनायनि बागै चिनि प्रपोजाल कपिबो दंगो एवं हाई लेवल मडिलिटी कमिटी नि थानायावबो चिनि मेमोरेन्डाम सबमिट खालामनाय जागाबो चिनि एविडेंस दंगो आबनि बागै अमहाय यै राजनीति खालायै तिप्रासानि भोट न मानन हनै बसकांगो तावान सक्तो नों सुस्थ भाबे राजनीति खालायदि दावफाना फियकनानि बागै राजनीति खालायदि दावफा कमानानि बागै कोनो दिन कोनो राजनीति ता खालायदों कारण तबो जे जेनेरेशन तब 2020 नि पिरियड अंखा और 2020 कोनो तिप्रासानि भोट नफना थकायै भोट नाइमाना हनै केबो कोनो तावान सक्तो कारण जत तिप्रासा न तबो मैक्सिमम कामियो न तबो तिप्रासार बेलाय एलार्ट होंगी थांगा सचेतन होंगी थांगा यागो जतन यागो एंड्रॉइड मोबाइल दंगो आबनि बागै आगेव गणतंत्र नेराय दब 70 बছর ब पार्टी ब नेता ब बदलनि एमपी होंगी फैकिया मिनिस्टर चावई फैकिया एमएलए होंगी फैकिया एमडीसी होंगी फैकिया एडीसी नि ईएम होंगी फैकिया एडीसी नि एक्स निने सीएम होंगी फैकिया जत तिप्रासन साइमनो बनि पिरियड तामो सामन खाइजाका जत तिप्रासन साइमनो आबनि बागै जेसेकोनो संखा खालायो आईपीएफटी न जेसेकोनो चेष्टा खालायदों डेस्ट्रय खालायनायनि बागै हेकेबा सेकमानानि बागै आ सुजोग संथाय आगामी दिन रिमांगला कारण तिप्रासानि लाइबुमा अनेक न दंगो आईपीएफटी एक रिजनल पॉलिटिकल पार्टी ब गवर्नमेंट ऑफ इंडिया हेकेबा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नि बिसिंगतै खालायै जों कायसा सिनि आईपीएफटी पार्टी जों कायसा रिकगनाइज पार्टी कायसा बरम मानजाक दंगो सिनि रिकगनाइज पार्टी नि बिसिंगतैनो जों तिप्रासानि बेबाक बिरमानि याकनि कातेनानि बागै यकनानि बागै आबनि चबानो जों खालाय दंगो आबनि बागै जत मानसाक जे कोनो नेता जे कोनो जेसक महापुरुष पनो आईपीएफटी नि एगेंस्ट जदि रंग एलिगेशन फल्स एलिगेशन जदि ती सावै जदि कक सावै दंगो हंकाय जों आबनो विदिन 24 घंटानि बिसिंगा आबनि जवाब आबनि पाल्टारिनानि बागै जों तियार दंगो आबनि बागैनो जों ते आसा ककलक सालिया जतनना हामबाय दुर्गा पूजानि अंगै नरनि थानिवा जतनि थानिवा खा हामया फर हमजाक माया फर हामबाय।